ड्राइभार ओरै फै टिपबेसे रोगाखो टिपथाम जाबाय सार दे थां खावब्ला बिथाङा जाहैबाय नोजोर ब्रह्म खुलुमबाय सार फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर मोजाङै सिनायनानै ला जागोन सार आरो खोनासं सार बिथाङा दिनैनिफ्राय जोंनि बे खुवारिनिफ्राय 1000 सिएम अन्थाइ लांगोन हा जागोन सार गासिबो हिसाब थिसाबा नोंनि मोजाङै दै जागोन सार नोजोर नोंथां जोंहानाव दसे जिरायनोसै थादो हामथारबायलै ओइबाराव आं हले आंनि न'खौ कालार सालार खालामनो हासिगोन आं 1000 सिमनि जायगायाव 2000 3000 हरनानै पकेटआ गरम जासिगोन आंनिया हामथारबायलै हामथारबाय ओइ दस मानसिफ्रा बुङो बाराद्राय खि एरख'लायनाय लोगोब्ला उनाव खि नांलायो होननानै बै खिखौ नोङो हुगारगोन ना हुगारा बिनि थाखाय नों जेबो सिन्था दा खालाम दस बे खिखौ आं साफा हुगारनानै होगोन आरो जों सानैनि गेजेराव माब्लाबाबो गावस्राया दे गावस्रा होनो हाया रावबो सुथुरा सोखावनो हाया जोंखौ हाया दस जों 1 नाम्बार बिजनेसमेन हाब मा जाना फैखो बिसोरलाय आयै बाबामोना मानो बिदि खायलें खायथिं थाबायदों बिमा सिरि था बाबा बिसोरो जौ लोंना फैदों बिमा जोंनि बिजनेसा गेदेरनिफ्राय गेदेर जालांगासिनो दं बेखायनो गोबां जौ लोंदों दिनै इन्टारेस्टआवनो गोबां जौ लोंदों इन्टारेस्ट दस ओइ जौ फैबाय दै I am very very sorry दै ओइ सरि टरि बाद हो रंजानायनि दिनाव फै जिरायहैदिनि फै ओइ नोंनिया हरै दिनै जों सानैजोंल' थागोन दायो जों सानैजोंल' बिसिनायाव थागोन Cheers. खावब्ला सार अन्थाइया 2000 सिएम जों जानाय नङा 4000 सिएम नांथारगोन जागोन सार नाथाय खोनासं मा सार 1000 सिएमनि रांखौल' बिगुमाया मोनगोन 3000 सिएमनि रांखौ नोंजों आंजों 50-50 जागोनथ' सार नोंथाङा जोबोर मोजां मानसिलै आंनो नोंथां बायदि मानसिखौ सानफ्रोमबो नांगौ सार खुलुमबायलै सार खुलुमबाय अके जागोनलै जागोन नों जेबो सिन्था दाखालाम जोंहा सार थानायाव जेबो टेनसन गैया अब्ला बाथ्राखौ रावबो मिथिनो मोननाय नङा जोंहाथ' जेबो नङा नाथाय नोंहासो माइरं मोनजानायानो गोब्राब जागोन साबधान दे खावब्ला रावबो मिथिनो मोननाय नङा मिथियालै सार आं रावनोबो खोन्थाया नै गोदोनायाव गान्थि दंना गेसाव गुबुन बाथ्राफोरा आंनि उदै सिंनिफ्राय ओंखारखाया थैस' थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै
देनां सेंग्रा देरबा आंबो मेथाइ रोजाबगोन थिग दङ फिसा मोजां जागोन जोबोद मोजां हेलौ सार हेलौ जोंनि अन्थाइ खावनाय बाथ्राखौ रिन्दावना मिथिबाय बे सानसेनि उनावनो जोंनि अन्थाइ बोनायखौ रिन्दावना बन्द' खालामनो हागौ सार जिंगासि नाङा आं दं नोंसोर जेबो गिनाङा सार माबा मोनसे राहा खालामथारदो आं बुंबायना जेबो गिनाङा दे होमब्ला सार अके माबा मोनसे राहा खालामथार दे सार आं चेलेन्ज खालामगोन बिसोर नङाब्ला जानाय नङा ओइ रथ' ओइ गारिखौ लाखि। लाखि ओइ दिनैनिफ्राय अन्थाइ रोगानो मोनला दै माथो जाखो सार माथो जाखो नङा नोंसिनि थिखादारा जोंनिफ्राय बांद्राय अन्थाइ बोगासिनो दं नांनायनि बारा दिनैनिफ्राय नोंसोर गारिखौ हरै लांनो मोनला हरै थांफिन ओइ पाइलट मा गारिया दिनैनिफ्राय टटेलि बन्द जागोन दे सार आरो गारिया फिदिंना दिनै नैबेहायनो लांफिन गारिखौ दिनैनिफ्राय अन्थाइ रोगानांला। लांनो दिनै ओइ खावला गारिखौ गंसेबो बारहोनो हादै जागोन सार जागोन नों नेबाय था बेवहायनो थाबाय था नोङो जागोन सार थाहै ओइ नोंथांमोन रथ' नोजोर नोंथां दिनैनिफ्राय नोंथांनि गारिखौ जोंनि कुवारियाव सोनो मोननाय नंला गोसोआव लाखि मा जाहोननि थाखाय जाहोना बेनो नोंथाङा 1000 सिएम अन्थाइनि जायगायाव 2000 3000 जोंनिफ्राय सिखाव खावनानै अन्थाइ बोगासिनो दङ नाथाय बे नोंथांनि सिमाङा माब्लाबाबो मोगथाङाव जाफुंनाय नङा नोंथांमोना माबाफोर प्रुफ होनो हागोन नामा नोंथांनो प्रुफ होनानै जों नोंथांखौ लाजि फोनांनो सानाखै मिस्टार ब्रह्म जोंहा नोंथांजों सावरायबाय थानो सम गैया थुदो हमजादोंब्लाबो आंखौ लेथायफानो नाङा सार बिसोर आंखौ होखारोबा आं माइरङानो गोमागोन सार नों जेबो गिनाङा खावब्ला नाथाय नों आंनि मोनसे बाथ्रा खोनासंनांगौ मा बाथ्रा सार सारा खोन्थादोल' फै खोमा सेराव कुइक एक्सन जागोन सार बिदिब्ला सार बिसोरखौ गावजों गाव गावस्रालायनोसै नाथाय सार मेडिकेलाव थांनानै डक्टरनियाव सोङैब्लासो नों जेबो जिंगा दासि बिसोर जाय मेडिकेलाव दङमोन बै मेडिकेलनि डाक्टरा आंनि लोगोखा आंनि क्लास फ्रेन्डमोन बिदिब्ला सार आं खामानिखौ सुरु खालामसै कुइक एक्सन जागोन सार दिनैनिफ्रायनो जागोन सार दानो जागोन आं दानो एक्सन लायनोसै मुभ जागोन सार मालाय लोगोफोरनि अनलायनायाव बिसिना होनानै गावस्रालांनाया आंनिया फाब जासिगोन आं बुंनायनि उनाव बे उन्दै गथ'खौथ' बिसोरो जोबोद नायनो बागोन गावनि फिसा नोङा होननानै जोगारगोन फाब नाङोबा नांथोंसै रांल' नांगौ आंनो ओ नानि नानि उइ ओ नानि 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 उइ ओइ माथो खावब्लासोलाय औ सार र' आं सियार लांनि बोरैथ' आं सारमोननि महरैब्लाबो नोंसिनि न'खराव फैया जोबोर गोबाव जाबायमोन सार नाथाय दिनै फैनाय जाबाय सार मानोथ' फैदोंमोन खावब्ला
बै नोजोर थिखादाराना सार बियो जोबोर गाज्रि मानसिलै सार सारमोना बिखौ नोंसोरनि कुरियाव हाबनो होयियानो जोबोर मोजां जादों सार नङाब्ला बि जानो हागौमोन आंखौबो साला हाखराव खोख्लैगौमोन बि सैमाया बिनिखायनो नोंबो मोजाङै सोलिनो नाजा गुबुननि बाथ्रा लानानै सोलियोब्ला नोंनि माइरंआबो गोमागोन हे इसोर आफा बोराइ बाथौ आंखौ मालाय बायदि इनाय फान्दाय सुला थगाय सुला होननानै दासान सार आं मालाय बायदि नंखाथारा सार ओ नानि नानि उइ मा ओंख्रि जानाय नानि मा नानि नानि बुंबाय थाखोब्रा नोंलाय जाम्बा जाम्बालाय हिन्जावसा नङा बियो हौवासासो हाबाब हिन्जावसा गथ'खौलाय माबोरै बाबु बुंनो बियो हिन्जावसासो ना हिन्जावसा नङालै हौवासासो नोंगौ सार हिन्जावसा नोंगौ बियो आं मेडिकेलाव नुथारदोंना सार हौवासा माब्लाबाबो जानो हाया सार बियो मा मेडिकेलाव नुनाय बाथ्रा बुंखो नोंलाय मेडिकेल हिन्जावसा नङालै हौवासासो अ बिदिब्ला मेडिकेलावनो गरबर खालामदों आं साननाया नंमारगौसो न साया लोंग्रोदो माब्ला साहा बानायब्रबलायखो मेदामालाय मा गरबाद खालामनायनि बाथ्रा बुंदों नों खावब्ला नोंसोरनि लोगो खर' गिदिरखौ मेडिकेलाव स्रोदै डक्टरजों रायलायखानाय नुखादोंमोन आं बेलाय डक्टरनो रां होनो थाखायसो रायलायदोंमोन नोंसोरथ' आंखौ फोथायखानाय नङा थार बाथ्राखौ बुङोब्लाथाय मानसिफोरा फोथायनो गोब्राब मोनो बुंला दे नोंसोर आंखौसो गाज्रि मोनगोन मा बाथ्राब्रा खावब्ला गाज्रि मोना दे बुंलाय फै बिदिब्ला खाथियाव फै खाथियाव आंबोथ' हिन्जावसाखौनो जागोन सानखादोंमोन आं साननाय बायदिनो गसाया आंनो हिन्जावसाखौनो हरखादोंमोन नाथाय बे खर' गिदिरा मानो बिदि मावखो आंनि फिसा हिन्जावखौ सोलायनानै मालायनि फिसा हौवाखौ आंनो मानो होखो जायखिजाया सार नोंसोर मेडिकेलाव थांनानै सोंनानै नायग्रोदो आं बुंनाय बाथ्राया नंमारगोन ना नंमारा दे सार बिदिब्ला बिमा बाथ्राखौ जों एसे साननो गोनां जाबाय खावब्ला बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो आइलाय आंनो पुतला नांगौ नोंनो पुतला हाफि गथ' थां नोङो आंनि फिसा नङा बाबालाय आंनो पुतला नांगौ बाबालाय आंनो पुतला नांगौ सिरि था लांसिननिया गथ' बाबालाय आंनो पुतला नांगौ नोंसोर आंखौ मानो रागा जोंदो आइलाय बाबालाय नोंसोर आंखौ मानो रागा जोंदो आंनो पुतला नांगौ वेलकाम डक्टर वेलकाम नैबे रांखौ लाग्रोदो गासै 1 लाख रां नङा होमबा औ 1 लाख हरग्रोनाय जाबाय 1 लाखखौ उनाव हरगोन नाथाय जोबोद सामोलै बिसोरो जोबोद सोलोगोरा मानसि बोरैबा हमजानांगौ जायोब्ला जों साथामबो जेलाव थांनांगोन अके नोंथाङा जेबो सिन्था खालामना साबगौ मोजां बिदिब्ला बिफा औ बाथ्राखौ जोङो डाक्टरनाव थांनानै सोंहैनायानो गाहाम जासिगोन आरो बाथ्राया नंमारगौब्ला जों कलकातायाव थांनोसै आंहा कलकातायाव हा दंखायो गथ'खौ गारनानै थांनोसै बियो मा जायो जाथोंसै औ बिदिखौनो खालामनांसिगोन डक्टर नोंथाङा मानो एसेबां इनाय खामानि मावखो इनाय खामानि माने नोंथाङा मानो आंनि हिन्जावसा गथ'खौ सोलायनानै हौवासा गथ'खौ हरनाय
आंनि बिसियाथ' हिनजावसाखौसो नागिर खादोंमोन नोंथाङा आरो सोरनि खोथा लानाय रिलेक्स नोंथाङा आंखौ रागा जोंबा जानाय नङा मानोना जोंखौ दैदेनग्रा जोंनि सायाव गेदेर बस दं बै बसनि बिथोन बादियैनो जों बे मेडिकेलाव पेसेन्टफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनांगौ जायो नोंथांनि लोगो खर' गेदेराथ' फिसा हिन्जावखौ नाङा होननानै फिसा हौवाखौसो नांगौ होननानै जोंनि बसनियाव बिदोंमोन एसे गोबावनि उनाव नोंथाङा बसआ बिथोन होनायलाय जों बसनि बिथोन बायदि खामानिखौ मावदों राहा गैया नोंथां खर' गेदेरखौ एसेबां फोथायखेबस' होननानै आं माब्लाबाबो सानफेराखैमोन बाबाले नोंसोर मबेयाव थांनो नागिरदों आंबो थांफागोन बाबाले नोंखौ खाना गालांगोन आं खाना दोन बेखौ खाना दोन सुनिखौ आंनि फिसा नङा बियो लांसुनिया गथ' नों जोंनि फिसा नङा जोंनि फिसा नङा नोंखौ खानानै दोनगोन आं आच्छा नोंथांनि बिजनेसआ दासान्दि मोजाङै सोलिगासिनो ना साननांगौ गैया नोंथां जोबोद मोजाङै सोलिगासिनो दं नोंथांनि मोजांब्लाथ' जोंनिबो मोजां दे थामहिनबा नै दा सासे गोदान थिखादार फैदों दे बे थिखादारा जोंनिफ्राय 1000 CM अन्थाइ लांबावगोन औ मोजाङानो ओइ फन फैदों हेलौ नोंथाङा आंनि न'खरनि मासे गुनजेर मा दिनैनिफ्राय नोंथांनो सानसोरांखौ गथायना होलांसै आंनि नंला बियो आंनि फिसा नङा हरखाबै नोंथाङा बेफोर बाथ्राखौ मा बुंनो सानदों सानसोरांखौ लानानै नोंथाङा नोंथांनि न'आवनो थांफिनदो आं कलकातायाव थांनोसै आंहा दिनैनिफ्राय नोंथांजों जेबो सोमोन्दो गैला सानसोरांखौ नायफिननायनि बिबाना नोंथांनि आखायाव आं फैबाय नोंथांमोना थाथ'दो आंहा मोनसे गिदिर खैफोद जाबाय ओइ नोंथांनि टफियालाय नोंथांनि टफिया बाइकआवनो दं बाइकआव औ दे होनबा दै नोंथांमोन थादो थां एसेबां अन्थाइ बिखा बिमा बिफा बिसोरो गावसोरनि फिसाखौनो बिदि खाना गालांबाय बिसोरो दागाब बाबु दै दागाब सिरि थाबाबो दै एसेबां इनाय बिमा बिफा बिसोरो अननाय गैथारि गावनि फिसाखौनो बिदिहाय गालांनो हाबाय बिसोरो बबे बिखाजों गालांखो बिसोरो दागाब बाबु दागाब नोंखौ आं फेदेरगोन दै आं नोंनो गारि बायना होगोन आरो बल बायना होगोन दे बाबु दै दागाब दे बाबु दे बाबु नोंनि मुङा दिनैनिफ्राय सानसोरां नंलिया गेरेमसा थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै
थांस'नि जोंहा सनाया ओइ सिस्टार बहाय थांनो चक्लेट जालांब्रा जाया आङो चक्लेट रोजा नोंसोरलाय गरसे। सोर जाया आङो नोब्रा जा जाया आङो ओइ थाथ'र' नै जाया आङो गथ' गोरलैनिफ्राय सागोनथाय चक्लेट जासिबाय थानाय बायदि मा जासिबाय थाखो बस्थाया माब्ला लाबो बन्दु मा खबर गाज्रि मानि थाखाय मा होनना फोरमायबावनो आं साननो नाङाब्रा सासे सिख्लानि थाखायनो बिदि जानांगौ जाहैबाय होमबा नै फंबाय नोंखौ थगायनाय सिख्लाखौ आं हमना लाबोबाय दानि सों नोंखौ मानि थाखाय गारदोंमोन बेथ' आं गोसो थोनाय सिख्ला नङा हा नों बुंनाय बायदिबाथ' सिख्लानि साइसआ बिदिमोनानो ना बुंनाया बुंदोंमोन नाथाय बे नङा आदा मा नङा थैबायलै दानिया रास्केलफोर साला बबेनिबा साननो रोङि खाना गुन्दाफोर ओइ सेंग्राफोर खामानिखौ सानै हयै मावनांगौ आं बायदि सिख्लाफोरा नोंसोर बायदि सेंग्राफोरजों गेलेजाग्रा पुतला नङा ए सरिलै सिस्टार सरि गोरोन्थि जाफ्लांबाय होद मोसौफोर गोदाव सोराव गेरेमसा नों बिखौ दोनहैनाया गाहाम जागोन खोमा मानोना बेवहाय थासारिया बांद्राय मोजां नङा बाइकआव गाखोदो मैना बाइकआव गाखोदो आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैया हगार आंखौ डिस्टार्ब दाहो फैगोन बाइकआव गाखोदो ना हगार आंखौ आरे मा गल रायबाय थाखो नोंसोरो होसो माबार दारला जोंनि लामायाव गसंथेफैखो गोख्रै साइड जानो बाजा नङाब्ला मानसिनि जादाव गोग्लैमारा नोंसोरो नायनि आंबो सोर टाच खालामफैग्रोयो सथिबो हख्लाय
आंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनायनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोरोन्थिखौ आंसो मावग्रोदोंमोन, नों आंखौ साबायखर होथावा। ओमफ्राय नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा गुन्दा। गुन्दा? नों आंखौ इनसाल्टसो खालामबाय दै। बेथ' आदैसो, जाबाय दानिया, आं खाराब्ला जानाय नंला। मानो खारखो? फै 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 ओइ गुन्दा, मानो खारखो? गुन्दा मा जादों? मा सोर खारदों? सोरबा गुन्दामोन। गुन्दा? माबायदि गुन्दा बेलाय? नोंखौ हमख्रबदोंमोन नामा? औ, नङा नङा, हमख्रबाखै। माथो माबाफोर खालामदोंमोन नामा? नङा, बे रैखागिरिसो। बे आंखौ गुन्दाफोरनि आखाइनिफ्राय रैखासो खालामदों। नाथाय बेना मुङासो गुन्दा। मुङासो गुन्दा? औ, आंना बेगाबो बेनावसो थाहैबाय। जाबाय दानिया। दाबा बिबा फैफिनगोन ना फैफिना? बबाव थांखो बेबा? आच्छा, नानि नों बबेनि जाखो? आङो हाजो सेरनि आदै, हाफासारा गामिनि। औ, बै जोंनि साहाजों थानाय औ, हाफासारा गामिनि? औ। नाथाय नों बे जायगायाव मानो फैदोंमोन? फैगौ 20 फेब्रुवारियाव आंहा एग्जाम दंमोन। बेनिखायनो बे जायगायाव आङो रुम भारासो नागिरनो फैदोंमोन। रुम भारा? एसे साननांगौ गैया। रुम भाराब्ला आंनियावनो मोनगोन। आंहा गोबां न' दङ, रुम दं। थाग्रा मानसियानो गैया। जों न'खराव साथामल'थार। आंनि फन नाम्बारखौ लालाय। 9957305927। थेंक इउ ब्रादार। ब्रादार नङा, आंकोल, माने आदै। औ। नांगौ जायोब्ला फन खालामना थां दे। दे। र' नों दा हारसिं थांनो हागोन ना हाया? हागोन आदै। नंगौ? दे। थांदो। सिखायाबो बौथारालै। जासाबबाय र', खामानि मावनायफोराव गानसाबबायनो। ओइ, मा खालामनाय जाखो नोंनियालाय? बे लंपेन्ट बोरायखौ आङो ओरैनो दोनबाय थानाय नुनायखाय खामानि मावनायाव गानसाबनो दानस'बायलां। जाबायलाय नोंजों। ओइ गेन्द्रा, जोंनि बै सकआव सासे सिख्ला आं लोगो मोनबोदोंमोन। जोंनि बै कलेजावनो फरायनो, खाथिनि कलेजाव। नंगौ नामा? बेनिफ्राय बियो आनजाद होनो थाखाय थानो न' रुम भारा नागिरगासिनो मानसिया। मोनाखै। बेनिफ्राय आं मा खालामदों, जोंनियावथ' रुमा मेला दं नङा होमबा? दंथ' आरो। आं होनदों जोंनियावनो थाफै। बेनिफ्राय आं फन नाम्बारखौबो बिनो हरबाय। मानसिया मैया आंखौ फन खालामबायबो मिथिगौ। बेनिफ्राय समफोरसिमहालागै फैगोनानो बियो। बिदिबाथ' बिदि मानसि फैलायगोनब्लालाय सिख्ला गथ', नोंनि बे खानाय गोमोन मोनखौलाय गाज्रि नुगोनलै। थु गाबोन थांनानै कालारखौनो फोनो दिनि। लाजिनायबो मोनलायलाङोला। मा लाजिनांगौब्रा दानि जुगावलाय। नंगौ। औ दे। सिनायाखै नोङो? आसोला। सोर आसोल बिलाय? नोंस्रा नोमथैया। आदै, मा मैया? गेन्द्राया दाखालि बोराय थाबाय थायो नालाय, हाबा जायागारा। कालार हो होननायखाय थांबाय, होना होबाय गेन्द्रायानो। नोंबो होदो आदै। आमोखा, माइनाव फैगासिनो दं जोंनि न'आव। मा माइनाव जालायखो? माइनाव। गेन्द्रायासो मिथिगौ। फैगोन र'। गेन्द्रा, खिथाना होलै। उनाव मिथिगोन दे, फैगासिनो दङ साननैसो उनाव माइनावा। नोंसोरथ' मिथिलायगौलै माइनाव फैयो ना मा फैयो। दे उनाव फैबा मिथिगोन दे। दा हांखुर जाथ'नाङा। थां, नोंसोर थांग्रोदो।
नै बेगखौ लांफादो। आदै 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 आया गुन्दासो माथो गुन्दा आदै खारनाङा फै Hei, soर गुन्दालाय बियो? बबे? केन्द्रा, बाथामखौ लां। ओइ मादै फै ओइ, बबे याव गुन्दाया बबे? फैयै मुङासो गुन्दा बेना बैनो गुन्दाया। आंखौनो गुन्दा सानदों आदै गुन्दाया नोंसो बै दाखालि बावैनो गुन्दाया नोंसोमोन साला दुथां आदै गुन्दाया साबाय आदै नोंसो, साबाय हा? साबाय आदै साबाय दुथां बेखौनो गुन्दा होननानै होथारबायसोमोनलै आङो साला। नोंथांमोन बियो गुन्दा आखुनिबो नङा आरो मुङाबो गुन्दा नङा। बियो बै मैनाखौ दाख्लि जंखायदोंसोमोन। बे जोबोद नोरोम आखुनि मानसि, मोजां सेंग्रासो। ए फाग्लिया बेखौनो गुन्दा होननानै बुंनायखाय आंहा गिनानै खारबाय आरो। फै थु सिगां हैग्रोदोनि उनाव मोजां सावरायलायसिगोन। फै मैनाया बै दाखालि जोंखौ बुनानै खैयाबोनाय सेंग्रानि न'आवसो दंहैयोनोलै जोंब्लाव। बै सेंग्राया जोंखौ सिनाय मोनाखै, जिबौजों गेलेनायखौनो एम्बुजों गेलेनाय बायदि मोनदों। जोंलाव आं फंसे बाथ्रा बुंनि। बुं, मा बुंनो? बै सेंग्राया जोबोद केरेट गोरों जानांगौ। बिखौ फेजेननो थाखाय जोंबो केरेट सोलोंनो गोनां जागोन। नङाब्ला बिखौ फेजेननाया गोरलै जानाय नङा। नों थार बाथ्राखौनो सानदों। औ केरेट रोंनांगौलै केरेट, नङाबा जाया। जाम्बा आंनिखौ सोलों। मिनिदों नोङो साला मिनिदों। दे बानाय दे, नों हागोन बादि। दे देखायनो रोंगौबा देखाय दे। आदै दोला जोब्बायलै। देलाय दे देखाय। बा हागौ माथो। हामारगौ। मैना नों? औ नाथाय नों आंनि मुंखौ बोरै मिथिखो? मैया जेब्ला नों जोंहानि न'आव फैजेनदोंमोन अब्ला आंनि आदैनि सिगाङाव नोङो गावनि बिमा बिफाखौ सिनायथि होनायजों लोगोसे नों गावनि मुंखौबो बुंनानै लादोंमोन। आं बै इन्जुर खनायाव थानानै खोनासंगासिनो दंमोन। अ बेनिखायनोथ' मानसिफोरा बुङो इन्जुराबो खोमा दं होननानै। नाथाय नों एफा मोजां देंखो दामनो रोंगौ आदा? आं उन्दै समावनो नैबे किबर्डखौ आदैया आंखौ दामनो फोरोंदोंमोन मैना, आरो आं बै समनिफ्रायनो दिनैसिम सम दामबाय थायो। नाथाय आंनि मुंखौ नोंनि मुङा गेरेमसा। थामहिनबा बै सोमखोर हाजोआव आलो आलो देरखोमानानै थानाय गेरेमसा फांसे दंफां, आरो बै दंफांनि दालायावनो मेंनानै बिरबोनाय मासे दाउ मैनाया बाफैबाय। इउ आर राइट आदै। गेरेमसा, गिबियाव नांज्लायनाय, नैथियाव लोगो हमज्लायनाय, आरो थामथियाव जाबाय रमान्टिक। आयै, जोंनि लोगो आदा गेरेमसाया जोबोद मोजां मानसि। बेयो जोंनि खैफोद आफोदाव मैखोमैनो बाहागो लायो। गेरेमसाया नोंसोरनि खैफोद आफोदाव बाहागो लायो जेब्ला नोंसोरबो बिनि खैफोद आफोदाव बाहागो लाफानांगोन फिसा। खैफोद आफोदाव मदद होलायनायानो थार लोगोनि सिनायथि। नोंहा बिमा थानायखाय बिमानि दाव दाव अननायखौ मोनबाय। बेसेबां दुखु जारला गेरेमसा फिसानि जिउ जारिमिना। जोंनाव फैयोब्ला आंखौ अननाय बायदि आदा गेरेमसाखौबो गावनि असे फिसा बायदि अननांगोन आयै। जागोन दे, अनखायोआनो माथो आंलाय। खानादोन सुनिखौ। आंनि फिसा नङा बियो। लांसुनिया गथ', नों जोंनि फिसा नङा, जोंनि फिसा नङा। नोंखौ खानानै दोनगोन आं।
नों आंखौ बिदि खालामनो सानदोंमोनब्ला नों आंखौ गोरलैयावनो सिथारखानांगौमोन। मा जादों गेरेमसा? जेबो जायाखै। आदै, गेरेमसाया मानो गाबदों? बेहा माबाफोर जादों नामा? बियो बिदिनो सम सम माब्लाबा गाबो मैना। बिहा जोबोद दुखु दं, मानोना बिखौ उन्दै समावनो बिमा बिफाया इनायै एंगारनानै गालांदों। जानो हागौ बिनि बैफोरबायदि जाथायानो बिनि गोरबोआव हुरा हुरा गोथै बारिनि देंखो बाथि रिंखांबाय थायो। जायखिजाया मैना, गेरेमसाखौ सामलायनाया दिनैनिफ्राय नोंनि आखायाव। गोदै, जोबोद मिलौहाबनाय गोदै देंखो। मानसिया जेरै जानजि सेरेरे, खानाय रुमबांबां, खावलाया नोंनि नारें खमला बायदि। थारैनो नों आंनि बिखा सिंनि आलारि बाथि मैना। आरो नों जाबाय बै खोमसि अखोरांखौ साजायनानै समायहोग्रा जोंथि अलंबार, नङा होमब्ला? आरो नोंनि बे रायज्लायनाय नोरोम आखुफोरा जोबोद बाख्नायजाथाव गेरेमसा। आं मोजां मानसि नङा मैना, आङो गुन्दासो। मोदायजो बादि समायना महरा आंनि गोसोखौ खालामबाय फागोला। बिखामावो गिनाय मोनो खाथियाव नों गैयाब्ला। सना नोंनि हायना सारफावनाया सना नोंनि गोदै रायदावनाया उसुखुथु खालाव खासाव गावखौनो आं सामलाय हाला। मोथो मोथो उरां फारां गावखौनो आं मोनथि रोंला। सना नोंनि हायना सारफावनाया सना नोंनि गोदै रायदावनाया
देंखोआ रिंखांफैबाय नोंखौ बावनो हायैनि नोंखौ गावनि खालामनायनि सारफावनाया सना नोंनि गोदै रायदावनाया उसुखुथु खालाव खासाव गावखौनो आं सामलाय हाला मोथो मोथो उरां फारां गावखौनो आं मोनथि रोंला गावखौनो आं सामलाय हाला गावखौनो आं सामलाय हाला हेल' फंबाय हेल' आदा नों जोंखौ गोसोखांथाराखै नामा गोबां साननि उनाव दिनैसो माथो दा बहा दं अ फंबाय नै मैनानि थाखाय दख'ना बायनो फैदोंमोन हामथारदों आदा जोबोद मोजांनि बाथ्रा औ औ दे बिदिब्ला औ औ दे फंबाय हे गेरेमसा बोरै नुखो वाव जोबोद समायना नुदों समायथारदों बायगरा बेखौनो लानोसै ना औ लानोसै सेल्फि लानि दे स्माइल मेंबायलै ओइ गेन्द्रा दाखालिथ' आङो बै गोजा बथलसेखौ हाबसे लोंनानै हाबसे दोनदोंमोनलै दाथ' आं नागिरना मोनाखैलै नों लोंनाय नामाब्रा आंलाय बहा लोंनोब्रा आदा आं जौखौनो नुवाखै नोंबा बहाय दोनदों होनब्ला बथला बबाव थाखो एसे मोजांहाय गोसोखांदोब्रा आदै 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 हे ओइ आदै आदै हाबाब आं लोंदों आदै आं जौखौ आं लोंदों जाबायलै सयथि जाबाय बे गथ'जों मा जानांगौ मा जाखोलै बे आदै आंहा मोनसे गोसोनि बेराम जादों गोसोनि बेराम आरो बे बेरामखौ होस्रांनो थाखायनो आङो जौखौनो स्राय लोंना होदों आदै गोसोनि बेराम मा गोसोनि बेराम बिलाय औ आदै आंनि गोरबोआव आंनि हारायाव बिखा बिख्लोआव जेरावबो बेराम जादों आदै हाबाब आंखौसो रायजासिगोन बियो आदैजों मा मोननायनिलाय जौखौ लोंनांगौ जाखो दे जाबायलै सयथि औ आदै ओइ मैना जौ लोंनानै मा गोदाव सोराव बुंलाबायखो सिखार माबोरै सिखार आदैमोना आंखौ गाज्रि मोनबायना गेरेमसा औ थु मोसौ मा खालामनाय जादों बियो
मा एसेबां समायना सिख्ला नायनि आं बिखौ सरि सरि थरि आं जेबो मिन्थिया दै मा सरि हा मेगन गैया नामा नोंहा हा बिदि सौग्रुलाबायनो बबेनिबा सावलुन सेंग्रा नाथाय गोरोन्थियाथ' आंनि नङा नोंनिसो नोंनि समायना महरनि जोंब्लावनाया आंनि मेगनखौ दान्दिसे समब्लाबो खाना खालामदों बबेनिबा सावलुन सेंग्रा हेलौ बिउटिफुल सिख्ला आंनि मुङा राजा आं कलकातानिफ्राय फैदों आं बेहायनो सानैसो थागोन सम सम लोगो हमनो फैबाय था लाजिनोबो रोङा मोब्लिब साननानै ला नैबे गेरेमसाखौ ओरैबायदि सौगोन ना नायबानो जाबाय नोंसोरो मोजां जादों बस मोजांथार जादोंलै साला सैमा नोंसोर मोजांसो मोनदों गथ'आ गुबुना थैयाव गलांजोब्बाय मोजांसो जादोंलै जोंब्लाव केरेक्टारफोरा गन्थ'खौ बुख्रुमना लाखाजोबोनो नोंना गुग्रुबखाबाय नालाय मोजांसो जाबाय मोजांसो जादों होनदों सुवाद मानसिया गथ'आव थै गने सानाया हाथारला लोगोखौ बिदि जायो नालाय लोगो जोंब्लाव बै केरेक्टारफोरखौनो जोङो सोरनोबा स्रोदै फैसा होनानै लाबोनांसिगोन नङाब्ला जानाय नङा बिदिनो खालामनांसिगोन नोङो गोख्रै थांना बिसोरखौ खबर है माइना नोंनि खावलायफारनियाव खुदुमनानै आंनि गुस्थिनि दागोखौ दोननो हायाब्ला आंनि मुङाबो जोंब्लाव नङा बुंनायसै मैना नों आंखौ मा होननानै सानो थैस' थांस'नि अराय समनि जिउनि लोगो माब्लाबा आं गोमोरलाङोब्ला अब्ला आं नोंखौनो नागिर नागिर बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन गेरेमसा थारैनो नों जोबोद मोजां मैना जोबोद अनसुलि आंबो नोंखौ लानानै थैस' थांस'नि थाखाय सिमां सुजुखाबाय मैदेर सिन्था गैया खाथियाव दङ आदा दङ ओइ गेन्द्रा बै दैजिमाया माबायदिलै जायगाया मोजां बै सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय फैयो नामा खै जरा नायनो आदा नोंनिया मेगना आलौलायलांगोन थाङोब्ला बिदियावसो लाइन मारिनांगौ मानसिफोरा देवानि न' सिङाव जाया नोंखौथ' आरो माबा नांबावगौ ना जाबाय आरोथ' जेबो नांला नांला 200 रां जादों 200 ना दे साला हर माने बेखौ हर फै दोस्त नै नोंनि मालिकआ थेंक इउ बियो सिरि सिरि खावलांदोंमोन साला सैमा जाबाय दे जाबाय आं बेखौ फंनैसो होखाबाय आरो नों होबावब्ला बियो न'आवनो थांनो हानाय नङा फैसा खावदोंमोनलां फैसा गैया गैयालै नो बेखौ ला आरो दिननिफ्राय दाखाव खावलालै दे ओइ नों थांदो दे थेंक इउ दस्त इउ वेलकाम मदद होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय दस्तखौ आं गोदान नुदों सिनायस्लाबासै औ आं कलकातानिफ्रायसो फैदों दासान्दि आं मानास हाग्रामायाव दंथ'यो मोनसे रिजर्टआव साबायखर
आं जाबाय बिनिनो लकेल मानसि माबाफोर प्रब्लेम जाबा आंखौ बुंबानो जाबाय नाम्बारखौ होदो दे ला 9085262821 दे बिदिब्ला दे Okay, दोस्त, bye. फिन लोगो मोनफिनथोंसै वाव बिउटिफुल सिख्ला आरो आं नोंखौ दिनै लोगो मोनबावबाय खाफालानो मोजांलै आंहा ओइ सेंग्रा आंखौ गले गले डिस्टार्ब दा खालाम जारला जागोन ओइ सिख्ला आं नोंखौ जोबोर मोजां मोनबाय बिनिखायनो आं नोंनि थाखाय थैनो बिगिनाय नङा खोलो खोलो बार बारनायजों नोंनि बिरनाय खानाया जा समायदों दुथां सान्दुंनि खुदुमनायजों नोंनि खावलाया गोजा जाहारदों फैदों मैना बेबायदि फालतु सेंग्राजों रायलायबाय थानानै समखौ ओरैनो बारहोनो नाङा मिथिंगानि बिखायाव नोंबो सासे समायना महर मिथिंगानि बिखायाव नोंबो सासे समायना महर सिखिरि सिखोला सब है तू ही मेरा रब है आंखौ बोदोर खालामो खानाया नोंनि रिजि आंखौ मुहिलाङो मेगना नोंनि समायना आंखौ बोदोर खालामो आंखौ मुहिलाङो तेरे बिन ख्वाब अधूरे हैं तेरे बिन रस्ते अधूरे हैं तेरे बिन सपने अधूरे हैं तेरे बिन जी ना पाऊंगा never ever baby say goodbye never baby break my heart जेब्ला नों मिनियो बारा बारलांनो हमो जेब्ला नों खारलाङो सिखिरियाबो बिरफालाङो जेब्ला नों मिनियो बारा बारलांनो हमो जेब्ला नों खारलाङो सिखिरियाबो बिरफालाङो नोंखौ लानानै आं सिमां सुजुबाय
नोंखौ लानानै आं मिजिं रंसायबाय नों आंखौ फैना बज'फैदो Never ever baby say goodbye Never ever baby break my heart Never ever baby say goodbye Never ever baby break my heart हेलो हेल' औ आफा अ मैना फिसा मोजाङै दङ ना औ आं मोजाङैनो दङ नोंसोरखौ जोबोद गोसोखांगासिनो आफा नो माजों रायलाय नो हेलौ औ आइ औ आयै मोजाङै दङ ना आइ औ आं मोजाङैनो दं दे आइ दे औ जोहोलाव गेरेमसा थानायावलाय आंहालाय मानिथो फैसानि आंखालायै जोहोलाव नङा मादै गुन्दासो गुन्दा आइदि नोंखौ र' मैना मा जालायखो सानफ्रामबो गथ' गोरलैफोर बायदि सोलायबाय थायो जालालै आदा बिसोर सानै गथ'जों आनजाद होनो होननानै रुम भारा लाबोनाया माबा फरायनायखौनो गोसो होथारला जाम्बा खौनो बुङो गोसो थोनाय बिसोर माब्लाबा नांज्लायगोनबो माब्लाबा गाबलायगोन माब्लाबा होसोलायगोन माव गावबा गाव खामानि बिदिखौनो गोसो थोलायनाय बुङो दिनै जाम्बा नोजोर होबाय थाना बिसोरखौ उगार ओइ खन्थाइ र' ए माथो दासो बबेयाव फैदोंमोन बेवहायनो गस्ला लानो होनना फैदोंमोन आं लाखांबाय लायासै मोजांखौनो मोनासै अ मैनाया नोंनो जेबो खोन्थायाखै नामा आदा ओहो जेबो खिथायाखै आदा बै सेंग्राखौ नुहुरदों ना बैयो ना मिथिगौ ना बियो मैनाखौ सानफ्रामबो डिस्टार्ब होबाय थायो आदा जेराव मोनो बेवहायनो लामा दथामानि जंखायबाय थायो होनब्ला बियो मैनाखौ डिस्टार्ब होबाय थायो औ होयो दे होमबा खन्थाइ नों न'आव थांग्रोदो आं बिखौ माबा मोनसे राहा लासिगोन दे होमब्ला हेलौ दस नों बेहाय नों आंजों गारियाव गाखोफालाय हरखाबै गारियाव गाखोनथिनबाय जे नाथाय मानो आंहा मैना होननाय सिख्लाखौ लोगो हमहैनांगौ आं बेखौ नेगासिनो दं हाबाब नों आंजों थांबासो बै सिख्लाखौ लोगो मोनगोन आरे बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्रा औ थौदो बिदिब्ला थौ आरे दोस्त औ जायगाया जोबोद मोजां माथो औ मोजां नायबाय थाथाव नाथाय मैनाखौ नुवाखैदि बोरो मैनायालाय मैना साला रास्केल मैनाखौ सोरनि बायदि मोनदों नों मैना मैनायाथ' आंनि जिउसो आं बिनि थाखाय थैनोबो हागौ दोस्त मैनाखौ आं जोबोर मोजां मोनो दोस्त बियो आंनि जिउ आं बिनि थाखाय थैनोबो हागौ दोस्त मैनाया आंनि थै सतांस'नि थाखाय है दोस्त हर मबाइला बियो आंनि आइसो है नोंनि थाखाय आं जोबोद समायना बिहामजो सायख'खाबाय जोबोद समायनाखा मैनाया दोस्त है दोस्त नों बिखौ सिनायोना औ सिनायो आं बिनि थाखाय थैनोबो हागौ दोस्त आं मैनानि थाखाय थैनोबो हागौ मैनाखौ मोनाब्ला नोंनि बिमाया जोबोद दुखु मोनगोन नङासै दोस्त
औ अलरेडि आं बिसोरनो खोन्थाहरजोबखाबाय नों जेबो सिन्था खालामनाङा दस नोंनि थाखाय आं जेरैखि जायाबाबो मैनाखौ लाबोनानै होफैथारगोन दस औ नों नों जौ फेदों गेरेमसा हटेलाव एसे लोंबोदोंमोन फै आं हमनो नाङा आं बांद्रायबो फैयाखै मैना मैना बै सोमखोर हाजोनि दाउ मैना नोंहा गोबां जायगा दङ माब्लाबा नों बै गेरेमसा दंफांखौ गारनानै गुबुन जायगायावबो बिरलांनो हागोन मानोना नोंखौ बयबो अनो नों जोबोद समायना मैना आरो नोंनि रावाबो जोबोद रैसुमै मैना होननाय सोदोबा आंखौ आंनि आइ आफाया अननानै दोननाय मुंसो गेरेमसा आंहा दाउ मैना बायदि बिरनो हानाय गां गैया गां गैयाब्लाबो नोंहा आथिं दं मैना नों आंनिफ्राय जानगारनानै गुबुनजों थाहैनो हानाय नोंहा गोहो दङ आरो मोन्थाय दङ नोंनि गोसोखौ आं दिनै सोलायनाय मोनदों गेरेमसा नोंहा मा जादों राजाया नोंखौ जोबोद मोजां मोनो मैना नों बिखौ दुखु होनो मोननाय नङा बिनि मोखाङाव दुखुनि सायखौ नुयोब्ला आं जोबोद दुखु मोनगोन मैना नों बिनि मिजिंखौ फेलें खालामनो मोननाय नङा आंथ' बिमा बिफाजों नेवसिजानाय सासे मावरियासो आंहा इयुन जेबो गैया आरो बियो आंनि आंगोनि लोगो आंनि मोनसेल' गोसोखौ आं सोलाय सोल' खालामनो हानाय नङा गेरेमसा आं बे बुहुमाव नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आं थैलांगोन गेरेमसा नों जौ फेनानै मानो मैनाखौ जानला मोनला बाथ्रा बुंगासिनो थादों नों बुंनाय बायदिथ' जानो हायाना आदै राजाया जोबोद मोजां मानसि बिहा गोबां धोन दौलत दङ धोन सम्पति थाब्लानो नों मैनाखौ सान्द्रिनि बैग्रि बायदि मोनदों नामा नों आगदाजों फिदिंलाय आगसिजों फिदिंलाय खालामनो दिनैनिफ्राय आंनि लास्ट वार्निं गेरेमसा नों दिनैनिफ्राय मैनाखौ जेबो बुंनो मोनला आरो जौ लोंनो मोनला हेलौ गेरेमसा दा आं दहाय मानासनि सानजा हटेलाव मैनाखौ लोगो मोनबोदोंमोन औ आंनो थांनो होदों बिखौ बै सानजा हटेलाव राजाखौ लोगो हमहैनो होदोंमोन आं मानसिया जोबोद टेनसन माबाफोर जादों नामा औ बेनोथ' फंबाय नै आंबो थांनो ओंखारदों दाहाय दे बिदिब्ला थांनानै लोगो हमहैबानो जाबाय आदा आं गाइखेर लाबोदोंमोन ए गाइखेर लाबोदों दे लाबो फुवासे औ थांनोसै दे होमबा आदा बिदिनो लाबोबाय थादो नानि औ आदा राजा मुंनि सेंग्राया बबे रुम नाम्बाराव थायो रुम नाम्बार 113 आव थेंक इउ आदा
मैना नों फैदों फै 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 मैना फै जिराय नै बेयाव नाङा बेयाव जिराय जाया बैयाव जिराय आं बेयाव जिरायनो फैयाखै राजा प्लिज मैना दसे जिरायदो जों सानैजों सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायनि सोरनोबा होखाना दोननाय गोसोखौ आं बिनिफ्राय फिरायना लाबोफिननो हानाय नङा राजा आं हाथाय बाजारनि मैगं थाइगं नङा आंहाबो बिमा बिफानि मान सन्माननि बाथ्रा दङ प्लिज मैना नों बिब्दि दा बुं इउ आर माय लाभ आं नोंखौ बावा आंहा जेबो राहा गैया राजा नों नोंनि गोसोखौ फिरायफिनना लानांगोन आं आंनि गोसोखौ फिराय लाफिननो हाया मैना हाय मैना मैना नों मानो फैफिनखो अरे मैना रिलेक्स दोस्त रिलेक्स मैनाया आंनि बाथ्राखौ गनायना लानो हाया होनना बुंदों मैनाया आंखौ मानो बुजि मोनादों दोस्त नों जेबो सिन्था खालामनाङा मैनाया आंनि खोथाखौ मानिखायो हाबाब आं बुंगोन ना मैनाखौ मैनाया आंखौ मोजां मोना दोस्त फन रिं जादों रिसिभ खालाम आइसो कल हरदों माथो नोंनि आइया फन हरदों औ लाउदाव ले राजा आंबो खोनासंनि हेल' आयै औ राजा मोजाङै दंना औ आयै आं मोजाङैनो दङ लोगोसे आंनि दसाबो मोजाङैनो दङ आं साननैसोनि उनाव थांगासिनो दं दै बिहामजो जागोनखौ आं लोगो हमहैथारगोन बिखौ आं नायनो लुगैथारदों ओमफ्राय नोंनि लोगो गेरेमसाया बोरै दङ फिसा मोजाङैनो दंना दङ आयै बियो मोजाङैनो दङ आंनि खाथियावनो दङ बियो होनायसाय बिनो आं रायलायनि अ नो दस आइजों रायलायनो हेलौ गेरेमसा फिसा मोजाङैनो दङ ना औ मादै मोजाङैनो दङ राजा फिसानिनो लोगो जेब्ला नोंबो आंखौ आइ होननानै गाबज्रिदो फिसा आयै गेरेमसा फिसा आंनि बिहामजो जानो गोनाङा मोजाङैनो दंना औ आयै मोजाङैनो दङ बिनि थाखाय जेबो जिंगासिनाङा आरो नोंनि बिहामजो जानो गोनाङा जोबोद समायना आयै नंगौना फिसा दे जोबोद मोजाङानो जागोन आंहा खाफालावनो दंखायो नालाय बिहामजो मोजां मोननांगौनि जागोन आयै जागोन दे फिसा बिदिबा दोनथ'नोसै दे आयै दस्त आइहा बिहामजोखौ नायनो फैसिगोन नों मैनाखौ लाना फैदे जागोन नों जेबो जिंगासिनाङा आं जेरैखि जायाबाबो मैनाखौ नोंनि खाथियाव लानानै फैगोन थेंक इउ दस्त नैनि खनाजों दं हाद्रिया नैखौ हाद्रि गोजाथारलाय लामाफोरानो गाज्रि जाजोब्बाय नालाय ओइ गय जानोबा जानि दे खान्दिसे ओइ गेरेमसा आं नोंखौ दाखालि मा बुंदोंमोन जौ लोंना होनना बुंदोंमोन ना जौ लोंनाङा होननानै लास्ट वार्निं होदोंमोन आरो नाथाय बे वार्निंआ आंखौ जौगाहोनो हाया मैनायासो हागोन आं नोंखौ उन्दै समनिफ्राय एसेबां खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय फोरोंबोबाय नाथाय दिनै माथो नों आंनि बाथ्राखौनो खोनासंला हामालै आदै हामा बिदि लोंलाबाय थानाङा सेंग्रा गथ'आ
मानो बाथ्राफोरखौ खोनासङा नोंलाय ननसेन्स आदै जाबाय दा बुसै दा बुसै आदा दा बुसै आदा रागाखौ हमथा थैस' थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै थैस' थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै आं उन्दैयाव रायजानानै गोदाव सोराव गाबोमोनब्ला बे मेथाइखौनो रोजाबनानै आइया फुथैमोन नङासै रोजाब आदै रोजाब जेसेबां हायो रोजाब आं बे मेथाइखौनो खोनासं उन्दुलांगोन नों उन्दुदो गेरेमसा नों बांद्राय लोंदों जाबाय आदै जाबाय दा रोजाबसै जाबाय दे आदा जाबाय आरो दा रोजाबसै सिखारदो आदा गासिबो बाथ्राखौ मिथिनानै आं दिनै जोबोद दुखु मोनदों आदा गेरेमसा सासे लोगोनि थाखाय गावनि गोरबोआव नांथाबना थानाय मोजां मोननाय सिख्लाखौ बोखानानै लोगोनो होनायखौ नै माथो 10 बाजिबायानो फंबाय जायखिजाया फंबाय आं थांथ'नोसै मैनाया दाखालिनो न'आव थांना दंहैयो दिनै आंनि लोगो राजानि बिमाया फैगोन आं मैनाखौ जेरैखि जायाबाबो राजा बिमानि दिन्थिनांगोन मादै मानोथो एसेबां हाखु दाखु जाखो आं साहासो फुदुंनो नागिरदोंमोन नांथ'ला दे मादै आं दिनै मैनाखौ न'निफ्राय लायथारनांगोन माब्लाबा लांफैसिगोन दे बिदिब्लालाय दे थाथ' फंबाय दे ओं मैना फिसा मानो बिदि गाबबाय थादों नोङो मा जादों नोंहा फै जिरायफै मा जादों फिसा बिमा मानो गाबबाय थाखो बिलाय मा जादों नोंनो जेबो खोन्थायाखै नामा खोन्थायाखै बिफा फैजेननायनिफ्रायनो गाबनायानो गाबनाय मा जादोंथाय मैना फिसा नोंहा मा जादों जोंनो खिन्था औ फिसा नों खोन्थानानै ला नों जेबो गिनाङा सोरबा नोंखौ माबाफोर खालामदोंबा जोंहा रायजो दं रायजोआ बिजिरगोन नों जेबो गिनाङा फिसा जोंनोल' खोन्थानानै ला नोंहा मा जादों नोंसोर जेबो जिंगा दासि आयै आंहा जेबो जायाखै ए माथो गेरेमसा फिसासो फैदों औ मादै फै जिरायफै जागोन दे दिनै राजानि बिमा फैगोन मैना नों राजा बिमानि सिगाङाव नुजाहैथारनांगोन मैना नङाब्ला राजाया जोबोद दुखु मोनगोन प्लिज मैना थां नों ड्रेसखौल' सोलायहैदो आं थाङा गेरेमसा नोंसानि न'आव थांनो आङो जोबोद लाजिनाय मोनबाय नों हारसिं थांदो प्लिज मैना बुजिनो नाजा थां
ड्रेसखौल' सोलायना फैदो। गेरेमसा जोंहानि मैनाया मायोबा जादों नामा फिसा? मानोबा फैजेननायनिफ्रायनो गाबबाय थादों बियो? जेबो जायाखै मादै। प्लिज मैना थां, नों ड्रेसखौल' सोलायना फैदो। थांदो थां माबारै? सफैबाय। औ लाबो बेखौ आं लानो। नो ला। नोंनि लोगो गेरेमसाया फैयासै नामा राजा फिसा? फैयाखै। मैनाया मैया न'आव थांदोंनो, बे मैनाखौनो लायनो थांदों आइ। गाबोन जोङो लड्सआव ओंखाम जाया दे फिसा। गेरेमसा आरो मैनाखौ लेंहरनानै ज'हाय जोङो बाहेरायाव जाहैगोन। जागोन दे आइ, गेरेमसाखौ आं कल खालामगोन। दे फैदो, लड्सआव एसे रेस्ट लायनोसै। जायगाया जोबोद समायनाथार माथो फिसा। औ आइ। बोरो राजा फिसा, गेरेमसामोनहा दाबो सफैयासै माथो? सफैगोन र' आइ। बै गारियानो जानो हागौ बे। आयै मैनाया बेनो। मुंजों मानसिजों जा समायना खाथार आंना बिहामजो सनाया। थौ दस, जोंहा बैथिं बेरायहैनि। नांथ'ला दस, मालाबा बेरायसिगोन। आंहा सम गैथ'वा। नों मानो गाबदों गेरेमसा फिसा? नोंहा मा दुखु जादों? थौ दस, जोंहा बेयाव बेरायग्लांनानै खुसिजोंनो जों सानजारिल' ज' जाहैदिनि। नों गाज्रि दामोन राजा। आदै आंखौ दहायनिफ्राय न'आव नेगासिनो दं। माब्लाबा थांसिगोन। थौ फिसा, ज'हाय बोथिसे जाहैदिनि। निमाहा हो आयै, दिनै हानाय नंलिया। गाज्रि दामोनसै, थाथ'दो। गेरेमसा, नों थानायमोनब्ला मोजां जागौमोन गेरेमसा। नांथ'ला मैना, मालाबा थांसै। थौ मैना, जोंहा बैथिं बेरायहैनोसै। फै गेरेमसा फिसा, आं थाग्रा रुमावनो। नांलाया दे आयै, बेवहायनो जासिगोन। आं राजा आरो मैनाखौसो खबर लानो फैदोंमोन। बिसोर गैया नामा? गैया। मैनाया नोंसिनि आदैखौ खौरां लायैया गोबाव सम जाबाय होननानै नोंसिनावनो थांदों। आरो राजायाबो हाथाय खालामनो थांदों। नोंसिनि आदैनि मुङा मामोन लायो गेरेमसा फिसा? नों मानो थाथ'खो फिसा? बिबथैनि मुंखौ खिन्थानायावलाय माथो जानो? आं नोंनिनो बिमा बायदि। खिन्था फिसा। नों ब्रा ब्रा सोंबाय नालाय खोन्थानोसै आयै आं। आंनि आदैनि मुङा खर' गेदेर। मा? बिदिबा नोङो बै उदखारि थगायसुलाजों खांजानाय फिसासो? ओंखारलां नोङो, ओंखारलां। आं नोंखौ मुगैयो। मिथिया हसिया आं नोंखौ 6 बोसोर बिखायाव बजबनानै दाव दाव अनदोंमोन, फेदेरबोदोंमोन। ओंखारलां। राय आयै, नों जेसेबां हायो आंखौ राय, जेसेबां हायो आंखौ मुगै। आं जेबो गाज्रि मोना। नाथाय आंनो फंसे बाथ्राखौल' बुं जे आंनि गुबै बिमा बिफाया सोर।
आं नोंनि आथिङाव हमनानै खुलुमगोन। नोंखौ जाय फेदेरदों फोलावदों बै उदखारिनाव थांनानै सोंहै, बियो गासिबो बाथ्राखौ मिन्थिजोबगौ। नों ओंखारलां। आदै नाथाय नों बेवहाय मानो फैखो? आं नोंनि मोजां गाज्रि खौरां लानो फैदों आदै। औ येस, जिराय जिराय। आदै, नों आंनो दिनै थार बाथ्राखौ बुंनांगोन। आंनि गुबै बिमा बिफाया सोर? आं मिथिगौ गेरेमसा। नों जेब्ला बिमाखौ लोगो मोननानै सानसे बिमाजों फिन नेवसिजागोन, अब्ला नों बै बाथ्राखौ आंनाव सोंफैगोन, नोंनि बिमा बिफाया सोर? नाथाय नों फोथायगोन ना फोथाया आं मिथिया गेरेमसा। नोंखौ जाय नेवसिदों, जाय मुगैगारदों, बिसोरनो नोंनि गुबै बिमा बिफाया। बिदिब्ला बिसोर आंखौ मानो नायनो हाया? मानि थाखाय नोंनि आखायाव गथायना गालांखो? बिनि जाहोना मा? बै बाथ्राफोरानोथ' सम सम आंनि खर'खौ गुदुं खालामो गेरेमसा। बिसोर नोंखौ मानि थाखाय गालांदों? सोरनि बाथ्रा लानानै बिसोरो गावनि फिसा नङा होननानै आंनो समजायनानै गालांखो? नोंनि सोंनायनि फिननायखौ आं होनो हानाय नङा गेरेमसा। सम नांगोन। मिन्थिगौब्ला थार बाथ्राखौ खिन्थाना होदो आदै। मैना, बै आफा बोराइ बाथौ दङ। बै आफा बोराइ बाथौनि सेराव गुगुर फान्थु खरायनानै आं समाय लानानै बुंगोन, गेरेमसाखौ बिमा बिफाया मानि थाखाय गालांदों? बेफोर आंनि आखायाव जेबो फोरमान गैया, प्रुफ गैया। मोनथिया नोङो? मोनथिया? गेरेमसा, मिथियै बाथ्राखौ बोरै खोन्थानो? नों बिदि बिबथैखौ आखाइ दाहो। एसेबां सान आं बिखौ उन्दैनिफ्राय खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय। दिनै बे आंखौ नाख्लायबाय, सोलेराव आखाइ होबाय। नों हाजासे बुब्लाबो, हाजासे रायब्लाबो आं नोंनि फिननायखौ होनो हानाय नङा गेरेमसा। आंखौ निमाहा होदो आदै, आं मिथिस्लाबैयाव आखाइ थिखोफ्लांबाय। नों मानो फैदों नों जोंनि न'आव? नों सासे थगायसुला फोथायखेबस'। फोथायखेबस'आ आं नङा, फोथायखेबस'आ नोंसोरसो। गुबुननि खोथा लानानै नोंसोरो गावनि असे फिसाखौनो गावनि असे फिसा नङा होननानै आलाय सिलाय मानो गालांदोंमोन? बिफा, नों फैबाय? औ फैबाय। एसेबां फोथायखेबस' मानसिया जोंनि खाथियाव फैदों। ओइ मिस्टार रिन्दाव ब्रह्म, फोथायखेबस'आ आं नङा, नोंसोरसो। नैबे खर' मेलेमखौ सुस्रानानै नायग्रो, अब्लासो मिथिगोन गोरोन्थिया सोरनि। जानला मोनला बाथ्रा दाबुं। ओइ ननसेन्स, हपलेस। हपलेस? ओइ, नोंसोर आंजों गावस्रानायनि गुबै थांखिया मामोन? नोंसोर सोर मा एरनानै होदों? आंनो प्रुफ नांगौ। मा जाहोनो थाखाय नोंसोर आंखौ गाज्रि मोनदों? आरो नोंसोर गावनि असे फिसाखौनो सोरनि खोथा लानानै मानो एसेबां दुखु होदों? फोरमान नांगौ। नों दायखौ मावनानै आंनाव फोरमान नागिरनो फैदों। नों आंजों फावथिना गेलेनो फैदों। ओंखारलां, आंनि न'निफ्राय ओंखारलां। ओंखारलां नोङो। जोंहा नोंनि फावथिनाखौ नायनो सम गैया। नोंनि बाथ्राखौ जों खोनासङा। राजा, मैना, नों फैबाय? नाथाय नों मानो एसेबां गोबाव खालामनांगौ? 'औ राजा, आं फैदों।
नों आंखौ बे जोनोमाव मोननो दा नाजा राजा नों गावखौनो बिदि फाग्ला खालामना दालासै नों गावखौनो सामलायदो राजा नों आंनि बिखा बिख्लो मैना आं नोंखौ बावा आं नोंखौ बावनो हाया I love you मैना I love you so much नाय मैना नाय नाय नों आंनि बिखानि मोदायजो मैना I love you आं नोंनि सावगारिखौ दसे सम नुवाब्लानो थानो हाया I love you मैना I love you मैना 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 Hey मैना Hey मैना नों आंखौ मानो बुजिया आं दि बे बुहुमाव नों गैयाब्ला थांना थानो हानाय नङा गेरेमसा नों बेवहाय मानो फैदों मैना नों आंखौ बिदि लोगो हमबाय थानायखौ आंनि लोगो राजाया मिथिब्ला आंखौसो गाज्रि मोनगोन थां नों बेनिफ्राय नोंखौ गारनानै आङो राजाजों बोरै थाहैनो हानो गेरेमसा राजाया आंनि माब्लाबाबो आंगो जानो हाया बेखौ आं गनाया नों आंनि गोसोखौ औवा गोरलै बायदि दासान गेरेमसा गोनां जायोब्ला आं नोंनो आंनि जिउखौनो गथायगोन बे बुहुमाव गोथार मोजां मोननायनि आं मोनसे नेरसोन गालांगोन गेरेमसा नों आंनि थैस' थांस'नि अराय समनि नोंखौ आं गोथैसालिनि गोथै आखरावबो नेना थाहैगोन गेरेमसा I love you गेरेमसा नोंनि अनगा आं थानो हानाय नङा गेरेमसा हगार नों आंखौ जोगारब्लाबो आं नोंखौ बावनो हानाय नङा गेरेमसा रिन्दावा बिसि फिसा लानानै फिन जोंनि जायगायावनो फैफिनबाय आरो सानसेब्लाबो बियो सैथो बाथ्राखौ मिथिखागोन आरो जोंनि कुवारिखौ सेनानै लाफिननो हागौ सानसे जों जेलबो जानो नांनो हागौ आंथ' गिनायसो मोनबायलै सार जेबो गिनांगौ गैया जों माबा मोनसे खालामनांसिगोन नामा सार बेनि थाखायनोथ' गोहोगोरा मोजां सेंग्राफोर सानैसो नागिरनानै लाबोनांगोन बिनि थाखाय जों दं खालि रांखौल' थियारि खालाम रांखौ जेबो जिंगा सिनाङा मैना फिसा थु नों जोंजों ओंखारफादो प्लिज मैना नोङो जानांगौ आंनियाव बि आं बेखौनो होगोन आं नोंखौ हाबा लानोसै प्लिज राजा नोंसोर थाबैनो थांदो आंखौ नोंसोरो गोजोनै थानो होदो आं आरो सहायनो हाला थांनो गोसो गैयै मानसिखौ मानो ब्रा ब्रा लिंबाय थादोंब्रा थांफिनदो नोंसोर गिदिंनानै जोंनियाव बिदि फांफुङा सोलियालै जोंनि गामिनि मानसिफ्रा डेन्जारसो डेन्जारखासोलै जोंना रायजोफ्रा फांफुं गैया बारा मोदला मोनसे गैया इयाव प्लिज मादै मैनाखौ नों एसे मोजाङै बुजायदो जों बेखौ लांसै थांनो गोसो गैयैखौ आं मालाय बोरै बुजायनो फिसा आंहा राहायानो गैला मैना फिसा नों जोंनि मोखांखौ नायनानै जोंजों थांगोन होननानै खनसे बुंदो मैना फिसा थां नों न' सिङाव जिरायहैदो
थांदो दा बाथ्राया बोरैबासो जागोन फैदो फिसा थांदिनि मैनाया आंखौ जोबोद मोजां मोनो आरो राजाया मैनाखौ फारसेथिं राजा जाहैबाय आंनि असे फंबाय दा आं मा खालामनाया गाहाम मैना मैनायाथ' आंनि जिउसो आं बिनि थाखाय थैनोबो हागौ दस थांनाय बाथ्राफोरखौ बावगारनानै नों न'आवनो थानो नाजादो फिसा बिसिनि दावराव दावसिनि गेजेराव दा हाबसै आं न'आव थाबाय थायोब्ला गेरेमसाखौ जोथोन लाग्रा रावबो थानाय नङा आफा आदैया जोबोद दुखु मोनगोन आं गाबोननो बिसोरनि न'आव थांफिननांगोन बिमा बिफानि खोथाखौनो एसेबो खोनासंथारला बिसोरो बेफोरबायदि गिदिर गोलाव गोरों गोरा मानसिफोरजों जोंफोरबायदियालाय मा खालामनो हानो मैना नों थाबैनो फै गोरोमसाया हनै फाग्ला बायदि गोदाव सोराव गोब्रामलाबायगासिनो दङ नों फैयाब्ला जानाय नङा फैथार दानो फै थाबैनो फै साला आयाथ' अना आरो आफायाबो अना आरो बे आदैयाबो आंनि बिमा बिफाया सोर सोंबाबो बिखौबो खोन्थाया आं डास्टबिनावसो जोनोम जानाय नामाथाय आं गाज्रि थाइजौआ बिबार बारदों आदा मा जाखो नानि बे लामाया गाज्रि जाना दङ गारि थांजानाय नङा नों थाबायना थांदो गेरेमसा थु दसे रेस्ट लाहैदो नोङो आं थाङा दे आं गाज्रि मानसिसो आं गाज्रि मानसि गाज्रि मानसि मैना नों आंखौ जोबोद मोजां मोनो ना औ गेरेमसा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मैनाया आंखौ जोबोद मोजां मोनो मैनाया आंखौ जोबोद मोजां मोनो मैनाया आंखौ जोबोद मोजां मोनो नोंथ' राजानि हिनजावसो हामा आदै हामा राजानि हिनजाव ना नोङो राजानि हिनजाव मैना थां बेखौ न'आव हमनानै लाना थां गेन्द्रा हमफै मैना आं थाङा आदै आंलाय सोर आंहा सोर बिमा बिफा दं गेरेमसा थौ आं थाङा न' सिङाव दसे उन्दुहैदो आं गोजोननाय मोनबाय नोंथां मानोना गेरेमसाया आंनि गोजाम सुथु बिखौ फोजोबस्रांनो आं माब्लाबानो नाजागासिनो दंमोन दा नोंथांखौ लोगो मोननानै आं जोबोर गोहो मोनसिगोन मिन्थिबाय औ नोंथाङा जोंजोंल' थाफाबाय था नोंथांनि साननाया जाफुंगोन पुलिसफ्राथ' आंनि पकेटनिसो जेबो साननांगौ गैया साबगौ दे बिदिब्ला गोजोननाय थाबाय नोंथां गोजोन्थों आं फैबाय अके मैनाखौथ' आं मोनखालानो गेरेमसाखौबो आं ओरैनो हगारा बे आंनि चेलेन्ज
होनांगौ फै फिसा ओंखाम जाहैदिनि आं उखैनाय मोनाखै आयै मानो नोंसोर जाहैदो मैयाबो जायाखै माथो नोंलाय आंहा उखैयाखै आयै नोंसोर जाहैदो माबा मोनसे खालामनानैबाबो मैनाखौ राजानो होफैनांसिगोन बिफा नङाबा बियो फाग्ला जानो हागौ नों साननैसो गोसोखौ हमथा मैनाया राजानि सेराव फैयैनि गुबै जाहोना जाहैबाय गेरेमसा बिनिखायनो बिखौ ओइ नों आंखौ मानो अना एसेबां नायनो बायो आंखौ ओइ आयै मानसिफोरा आंखौ फाग्ला होननानैसो बुंदों फाग्ला माने आं बायदिया फाग्ला थैस' थांस'नि जोंहा सना उन्दुलांगोन आलो गोजोनै थैस' थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै बे मेथाइखौथ' आं उन्दै समाव आंनि आइयासो रोजाबोमोन अब्ला रोमै रोमै उन्दुलाङोमोन थैस' थांस'नि आदै नोंनि मेथाइ रोजाबनाया जायाखै आदै जायाखै मैना आंनि आइखौ लिंना लायथां आंनि आइया बिराद गोदै मेथाइ रोजाबनो रोंगौ आंनि आइया मेथाइ रोजाबोब्ला आं रोमै रोमै उन्दुलाङो थां मैना थां आंनि आइखौ लिंना लाय खामानिफोरखौ जेसेबां हागौ एसेबांनो मोजाङै मावनो नाजा हेल' नोंथां हेल' वेलकाम आं नोंथांनि सेराव सिगांनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनो फैदों निमाहाखौथ' आं आगोलावनो होखादों मानोना गोरोन्थिया नोंथांनि नङामोन बै खर' गिदिरनिसोमोन मा खालामनो नोंथां गुबै सुथुरखौ सिनायनो थाखाय गोबां सम नांगौ जायो नंगौ नोंथां नै बिथांनि मुङा जोंब्लाव गेरेमसाखौ बुथारनायनि प्लेनखौ आं बिथांजों रायलायखाजोब्बाय जामगुरि खासुमारि गेजेराव थानाय फरायसालि आं बेयाव थानानै फरायनो गेदेर मानसि जानायनि सिमां नुदोंमोन नाथाय आइया आंखौ मानो अना मानो अनमारा आं दिनैसिम बुजिनानै मोनासै गेरेमसा नों न' गारनानै बेवहाय गोदाव सोराव हारसिङै मानो थाफैखो थु न'आव थांदोनि थाङा आङो आइयाथ' अना नोंसोरबो अना थु गेरेमसा थु न'आव थांदिनि बिदि आलाय सिलाय थाबाय थायोब्ला न' थानानैबो न' गैयै बायदि होननानै मानसिफोरा गाज्रि मोनगोन गेन्द्रा नों बेखौ न'आव लानानै थांदो मोजाङै अननानै फुथुहैदो जागोन आदा आं गोसोखौ दिनै बोरैबा मोनदों थु गेरेमसा न'आव थांदिनि SONY
ब्रेन्डेड Hey, rolero. Hey, rolero, male. Hey. र आं आइखौ दसे दोननि दे आयै नों बेयाव दसे उन्दुथ' Hey, मा जादों? Hey! अरे दोस्त नों ओइ नोंसोर सोर बे मानसिखौ मानो होसोआ है दोस्त सिखार नों माब्लानिफ्राय बिदि हालोदनि जाखो दोस्त हा फंबाय नों फंबाय नों आंनि फंबाय नङा दे दोस्त दोस्त नों सिन्था दा खालाम आं दङ दोस्त आं नोंखौ डक्टरनियाव लांनि गारियाव गाखो मोजाङै गाखो दोस्त जिराय दोस्त साला ननसेन्सफोर सासे खर' गाज्रि मानसिखौनो फोजोबस्रांनो हायासै नोंसोरो सि एसेबां लासिं सिं राहा गैया जोंब्लाव हरखाबै रिन्दावनि फिसाज्ला राजाया ओंखारबोनायलाय जों बिनि सिगाङाव गसंथेनो हायासै बुलायनांगौमोनब्लाबो जों राजाजोंसो बुलायनांगौमोन मानोना बै राजाया गेरेमसानि लोगो जानानै जोंखौसो दाद्रि होखादोंमोन हेल' नोंथां दाखालि राजा थानायखायनो जोंनि खामानिया आद्रा थालांदों नोंथाङा सिन्था खालामनाङा नोंथांनि खामानिखौ नोंथाङा फिन मावफिननो हागोन अ आच्छा राजाखौ जेबो गिनांगौ गैया गेरेमसाखौल' फोजोबथारनांगौ जागोन दे नोंथां सिन्था खालामनाङा अके दोनबाय बिदिब्ला सिस्टार बे पेशेन्टखौ मोजाङै नायबानो जाबाय माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला आंखौ इनफर्म खालाम नोंथाङा दा आंनि चेम्बारसिम फैबानो जाबाय दोस्त उन्दु राजा गेरेमसाया दा बोरै दं एसे आराम मोनबाय दा उन्दुलांदों बियो थ' चेम्बाराव थांदोनि आदै नों दा देहाखौ बोरै मोन्दों मोजां मोनबाय मैना बेखौ नों फोजानांला थां मैना डाक्टरा प्रेसक्रिपसन लिरना होगोन बेखौ नों लानानै फै गेरेमसानि गोरबोआव माखासे मिथिनो लुबैनाय खोथाफोर दङ बेफोर खोथाखौनो साननानै बियो फाग्ला बायदि जागासिनो दङ
नोंसोर बेखौ न'आव लांनानै मोजां मोननाय खोथाफोरखौ बुंबाय थाब्लानो बेयो हामलांगोन आङो बेफोर मुलिखौ लिरनानै होबाय नोंसोर बेखौ कन्टिनिउ खालाम नै बेफोर मुलिखौ मोजाङै जाहोबानो जाबाय जागोन मेम नों बुंनाय बायदिनो जों फाहामनो नाजासिगोन थांनोसै मेम ओइ सोरजिलु प्रिन्स माने एसेबां हाखु दाखु फै जिरायफै सोरजिलु आं जिरायथ'ला मैयासो गेरेमसा आदामोनखौ लामायाव सोरबा उदखारिफोरा बुना गालांदोंनो दा बिसोर मेडिकेलावसो दंनो आरो गेन्द्रा आदैखौथ' अबेबा हाग्रायाव लानानै बुसोबना गालांदोंमोननो हरसे थाला हाग्रायावनो थादोंनो आं दासो लामाजों फैबाय थानायाव लोगो मोनबोदों बिदिब्लाथ' जोबोर गेदेर जाथाय जाबायलै थौ जों गेरेमसा आदामोनखौनो मेडिकेलाव लोगो हमहैनोसै थौ हेलौ आं सोरजिलु बुंदों आदा गेरेमसामोनखौ मेडिकेलनिफ्राय लाबोबाय नामा जों नायनो थांनो ओंखारदोंमोन जों न'निफ्राय ओंखारबोबायमोन दिनै फैथ'नांला दे आदैमोन दा बिसोरो रेस्ट लागासिनो दङ आदायाबो रावखौबो हाबनो होथ'वाखै उनफोराव सम मोनबाथाय फैदो दे आदै नोंखौबो बुदोंमोन नामा आंखौथ' बिदि बुवासै आदैमोन आंखौ गोथौ हाखराव नाख्लायना गालांदों आं हरसे थाला बेयावनो थानांदों फुङावसो फैदों आङो मानसिफोरखौ सिनायाखैसै नामा आंथ' मानसिफोरखौ सिनायनो हायासै दे आदै जोंबो सुलाद लागासिनो दं र' मानसिफ्रा सोरमोन दे लाबाय था औ आदै दे होमबा आदैमोन दोनथ'दो नोंथाङा हटेलाव रां रुफा खरस खालामनानै मानो थाबाय थानांगौ बेयावनो थाथ'नो हासिगोन गोसोब्ला नोंथाङा उनाव बेखौनो बायनानै लानो हागोन मोजां नोंथां बायदि मानसि बे बुहुमाव नागिरना मोननाया गोब्राब जागोन नोंथांसिम साबायखर थाबाय अराय राजा जोंब्लामोननि मुङै थानायाव थांनानै नों मानो केस हैनाय मानसिखौ बिदि बुनाया बिसोरनि दाय जादों आफा आयेननि नेमखान्थि बायदियै बिसोरखौ साजा होआब्ला बिसोर बांसिन गोहो मोनगोन आफा राजा बियो जोंनि सुथुर नों मिथिगौ बिसोर नोंनि थाखाय सुथुर जानो हागौ आफा आंनि थाखाय आंगो बिसोरनि खैफोदाव आं अराय सम बाहागो लागोन नों न' सिङाव दसे जिरायथ'दो फिसा नों जोबोद मेंना फैदों नोम्फानि बाथ्रायाव रागा दाजों जों सान्दों साला मोजांनि थाखाय बियो सान्दों आरो उल्थायै आं मिथिगौ मैना नों आंखौ मोजां मोना नों गेरेमसाखौ सुथै सुथांसुनि थाखाय मोजां मोनो आं मोनथिनानैबो मोनथियै बायदि आइ लाभ इउ मैना आइ लाभ इउ राजा औ मैना नों फैदों औ राजा आं फैदों फै जोंहा बैथिं बेरायना फैनो फै नङा राजा आं बेयाव बेरायनो फैयाखै आं नोंनो मोनसे खोथा फोरमायनोसो फैदों मा खोथा मैना खोनासं राजा आदै गेरेमसाया राजाखौ मानो एसेबां अनो जायनि जाहोनाव बियो राजानि दुखुखौनो सहायनो हाया बियो सानफ्रोमबो राजानिल' खोथा बुङो दिनै बियो राजानि थाखायनो फाग्ला जाबाय राजाया गेरेमसानि असे फंबाय मैना नाथाय राजाया मिथिया मैना गेरेमसाया गावखौदि मानो एसेबां अनो मानि थाखाय मानो बेखौ बावनो हाया औ बिनि थाखायनोथ' गेरेमसाया राजाखौ जोबोद अनो आं बेफोर बाथ्राखौ थांनानै राजानो फोरमायहैनांगोन आदै अब्लासो गासैबो बाथ्राया सल्भ जागोन थारैनो नोंनि अननाया जोबोद गोथार मैना आंनि न'आव नों फरायनो थाफैनानै जोंनि बे नखरनि गासैबो दुखु दाहाखौ नों सहायनांबाय मैना आं नोंखौ बाख्नायनांगोन मैना नोंनि अननाया जोबोद गोथार हनै अखराङा खोमसि जाबाय मैना थां नों जेबो जिंगासि नाङा नोंनि साननाया जाफुंगोन नों दसे सम जिरायो थां मा
गासो औ राजा बिनिखायनोथ' बे सानसे आंखौ फंबाय होनना बुंफ्लांदोंमोन नाथाय बे बाथ्राखौ लाखोमाफिनदों बियो गासैबो खोथाखौ बे आंनो फोरमायासै हे गसाइ आंनि थाखायनो आंनि आदैया फाग्ला जानांबाय नों थांबायना आंनि आदा गेरेमसाखौ जोथोन लायोथां आं आइ आफानियाव गासैखौबो सोंहैनोसै आंनि आइ आफाया बिखौ मानो नायनो बायो नों थां आयै आंनि आदाया दिनै नोंनि आरो आंनि मुं लानानैनो फाग्ला जालांबाय नाथाय नोंसोर बिखौ मानो नायनो बायो आरो मानो बिखौ अना फाग्ला जानानै बिनि जाबा दाजा नंखाय खोथा बुंनायखौ नों दाला फिसा बियो नोंनि बिदाबो नङा आरो जोंनिबो फिसा नङा नंगौ बिमा गेरेमसाया जोंनि असे फिसा नंगौ मा नंगौ बिमा मालायनि मोजांखौ नायनो हायै नैबे उदखारि खावब्लाया जोंनि सनानि संसारखौ सिलिंखार खालामदों बिमा खावब्ला नों औ मेडाम नोंसोर आंखौ निमाहा होदो सार जाय समनिफ्राय आं नोंसोरनि लोगोनि अनज्लायनायनि गोदो बिदियाव बिस लुनानै होदोंमोन बै समनिफ्रायनो आं गावखौनो गिखांनाय मोनदोंमोन लोगोसे बिनि बोसोरनैसो उनावनो आंनि नैबे गोदोनायाव जानाय गाराया जाजेनो दिनै बे लासै लासै देरबोबाय थैनायनि आगोलावनो गासैबो थार बाथ्राफोरखौ खिन्थानानै पापनिफ्राय निस्टार जानो लुबैबाय मेडाम आंखौ निमाहा होदो खाना दोन बिखौ खाना दोन सुनिखौ आंनि फिसा नङा बियो आयै आयै बिमा मा जाखो बिमा मा जाखो आयै गोसोखौ हमथा बिमा थौ फिसा आंखौ गेरेमसा फिसानिसिम लानानै थौ आं बेखौ जोबोद नायनो लुबैथारबाय जागोन बिमा नों बे हालोदाव थांनो हागोन आयै औ हागोन फिसा लानानै थौ आं फास्रा लायनि माबा थुदो थौ बिमा मोजाङै आयै निमाहा होदों दाया बिसोरनि नङा सार दाया आंनिसो नों सोर खावब्ला नाथाय नोंनि बै गोदोनायाव थानाय गाराया बे जाबाय आंनि पापनि फिथाइ सार नोजोर सारजों लोगो नांनानै नोंसोरनि धोन सम्पतिखौ लुप खालामनानै नोंसोरनि अनज्लायनायखौ गावस्रा होनायनि पापनि साजा गासैबो बाथ्राफोरखौ रिन्दाव सारनो खोन्थाजोबखाबाय आं बियो उनाव नोंनो खिन्थासिगोन नोजोर उदखारि औ सार आंखौ निमाहा होदो निमाहा होदो नोंथां अके मैना गेरेमसाया अबेहाय दङ बियो बै न'नि उनखिजा उन्दुना दं मादै बे दानिया रावजोंबो रायज्लायला हारसिङैनो थाबाय थायो
फैदों? गेरेमसा आं नोंनि बिमा। आइ नों फैदों? गेरेमसा फिसा, जोंनि गोरोन्थिनि थाखायनो नों गोबां दुखु सहायनांबाय। ओइ नोंसोर आंनि आइ आफा नङाथ'। आंहा गावस्रानानै जोनोम जानाय मावरिया गथ'सो। मालायनि फिसाखौ गावनि फिसा होनना लानो लाजिया नोंसोरो? गेरेमसा, गोसोखौ हमथा। जोंनि गिदिर दायनि थाखाय निमाहा होदो फिसा। आंनि थाखायनो हाजासे दुखु सहायनांबाय नोङो फिसा। आंखौबो निमाहा होदो। आदैमोना गावसोरनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिदों गेरेमसा। नों बिसोरखौ निमाहा होदो। निमाहा होदो फिसा। निमाहा होदो फिसा। निमाहा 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 हगार निमाहा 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 गेरेमसा फिसा। निमाहा। थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै। थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै। सनाया जोंनि नखरनि बाथौनि गुदियाव जोंनाय आलारि बाथि। सनाया जोंनि नखरनि बाथौनि गुदियाव जोंनाय आलारि बाथि। जोंनि राहागिरि। थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै। थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांगोन आलो गोजोनै।
हे आफा इसोर आं आंनि बिबाजै जानो गोनांखौनो मोजां मोननानै आं आदानि बिखायाव अर सुनानै जोबोर गिदिर पाप मावफ्लांदों। आंखौ निमाहा होदो इसोर, आंखौ निमाहा होदो। मिस्टार रिन्दाव आरो खर' गेदेरा आंखौ दाबो हमदांना मोनाखै। आं दि हुलाबारि उनजोंबो सुनो हायो सिगांजोंबो सुनो हायो ना मा बुङो? दा बिसोर बिदिनो लोगो सानैजों नांलायबाय थाथोंसै आरो बिसोरनि थाखानाय सम्पतिखौ आं बिदिनो सोलो बाहायनानै सेनानै लाजोबगोन। आंनोबो होनांगोन दे नोंथां सम्पतिखौ खावसे। जागोन। ओइ सेंग्रा नों माखौ लानानै एसेबां दादागिरि? नोंसोर बायदि फान्दासुला मानसिनि थाखायनो जों बिदा फंबाय आलाय सिलाय जालांदों आरो हालामनि माखासे मानसिफोरखौ नोरजिया खालामना दोनदों नोंसोरो। बिनि साजाखौ नोंसोरो आंनि आखाइनिफ्राय मोनगोन। नों आंखौ साजा होनो फैदों? बियो आंखौ बिखांबाय। ओइ नोंसोर बानायदों ओइ मानसिया फाग्ला जामारबायथ' बियो। ओइ बोख्लायना फैदो। ओइ खारदो। फुटला सेंग्रा बोराय जानो हागौ सेंग्रानि दम दं। मिथिबाय बे बोरायनि गोहोखौ? दम एसेबां दम दङब्ला एसेबां बुरजा मानसि मानो फिसिना लाखिदों नों? दमा बिखायावसो थायो। आदा नों? औ फंबाय। आंनि फंबायखौ आखाय होनायनि सिगां नोंसोर फंसे बाथ्रा मोनथिना लानाया मोजांमोन। बे हारि आं बायदि सासे बिदा दं।
फंबाय जोंनि सुथुरखौ जों माब्लाबाबो नागारा रावो दा जों रावखौबो हगारा नों सानदों नामा गगोन होननानै खर'गिरि लामायाव हगारना हो लामा हगारनो नोंसोरखौनो नागिरना फैदों आरो नोंसोरखौ मोननायनि उनाव आं लामा हगारनो सलौखारि वैट गोख्रै नागारना हो लामाया नोंसोरनो लामा हगारनो होननानै आं बिसिम फैयाखै सालामाव बुन्दा हेन्ड्स आप नोजोर ब्रह्म नोंथाङा इसिबां गिदिर थिकादार जानानै मालायनि धोन दौलतखौ लुबैनानै मालायनि नखरखौ सिलिंखार खालामनाया जोबोद इनाय खामानि जादों जोबोद इनाय जादों नोंथां जोबोद गाज्रि जादों इउ आर आन्डार एरेस्ट बिसोरखौ लानानै फै थेंक इउ गेरेमसा बाजै आं साना हसे आदाखौ आरो नोंखौ जोबोर दुखु होफ्लांबाय आंखौ निमाहा होदो बाजै बिदिजों जाया गोलाव उन्दुनानैसो आंनाव निमाहा बिनांगोन अब्लासो आं नोंखौ निमाहा होगोन जाबाय फंबाय जाबाय नोमबाजैया माब्लाबानो नोंखौ निमाहा होखाबाय आदा दे फिसाफोर गसाया जोंखौ गोरोबहोफिनलायबाय आं नोंसोरखौनो नागिरनानै बेसिम फैनाय जाबाय फिसाफोर दिनै नोंथांमोना दि गोरोबफिननो हाबाय आं बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बे बुहुमाव नोंसोरदि गोथार लोगोनि अनलायनायनि बिहोमाखौ होबाय गसाया नोंसोरखौ बोर सारस्रिथोंसै नंगौ नोंथां आरो नोंथां नोंथाङा जोंनि बाय बाहागोनि असे सोमोन्दोनि नङाब्लाबो आंनि आंगो लोगो आरो नोंथाङा जोबोद दुखु जारलानि गेजेरजों आंनि फिसाज्लाखौ गेदेर गोलाव खालामनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर थाबाय गोजोन्थों नोंथां आरो नोंथां जोङो फिसाज्ला आरो मैनाखौ मन्दिराव लांनानै जुलि होनोसै